रेडि जाबाय आदा मा मा देखायगोन हयथ' फुजा थागोन न'फोर थागोन बर'नि न'खर जानायाव मा जिनिस नांगौ बे जिनिसा थाजोबगोन आरो वाव एग्जिबिशन मेन गेट जाहैबाय बियो पूरा रेडि जाबाय बर'नि न'खर बैथिंजायहाय नायनोसै खाथियाव ओरै दालां दं दालांखौ बारलांनांगौ अब्लानो बर'नि न'खर ट्रेन दं वाव रेडि जाबाय आदा बर'नि न'खर ना मा मा देखायगोन हयथ' फुजा थागोन न'फोर थागोन फुजा थागोन ओमफ्राय बर'नि न'से थागोन ओमफ्राय मा मा सोलियो बेखौ देखायगोन ना बर'नि न'खर जानायाव मा जिनिस नांगौ बे जिनिसा थाजोबगोन आरो हौवा गोदान हिनजाव गोदानफोरबो थागोन नामा बिदि गैया जौफोर जानाय लोंनाय थानाय नङा जानाय लोंनाया बिदिनो बाहाय फुजाग्राफोर थागोन ना दे गोजोननाय थाबाय आदा एसे देखायनोसै देखायजायो इसिं न'आ अबेथिं आदा इसिं नैबे बाथौ जाहैबाय बाथौ अलमस्ट रेडियानो जाहैबाय नै इसिं ओंखाम संग्रा ओरैहाय दाउ खाग्रा नै दाउआबो दंखासै ओरैहाय बाख्रि थाबाय बाख्रि दं मा दं नायनायनि माइ दंना गैया वाह दंथ' नांगाल जुंगाल स' बिदिबा गाबोननिफ्रायनो स्टार्ट लोगोफोर नायनायनि दैखरखौ नायग्रोनि एसे वाव दैखरा नै बाल्थिङा नै फायखानाया नै अलमस्ट 100% रेडि खामानिया सोलिदों रिजाल्ट खस्थ' सानसेल'सै हाफुंगोन ना हाया हायो भेरि गुड वाव রেডি হয়েছে নাই হয়ে আছে না হবো হবই না এইটো কি হবো হ্যাঁ এইটো কি কি নাম কয় এনেই কিমান ল'ব বাচ্চাৰ কাৰণে 50-40 মানে 50-40 টাকামান হ'ব ওকে ভেৰি গুড 50 वाह ভেৰি গুড কি মেনেজাৰ নেকি वार्कार गुड वाह फुरा रेडि जाजोबखाबायानो नै लोगोफोर इदा की कय दादा मुनेहारि আজি रेडि হবো কি আনিব আজি তো রেডি নহয় চশমা ঘড়ি চশমা मुनेहारि खारू माला चेन मणिपुरी सेन आप लोग कहाँ से आए हम लोग चापुर से आया है ना प्राइस मिनिमम होगा ना ज़्यादा होगा 50 और 50 और 20 वाह वेरी गुड सेन पाबो 20 टका कानखिली पाबो 20 टका 50 टका पाबो बाप रे बाप बढ़िया एकदम बढ़िया কি দাদা কি দোকান গড়ি চশমা বা খালি গড়ি বাসন 100 টাকা দামে বাসন 100 টাকার দামের বাসন পাবো বড়িয়া ডাঙার গামলা বালতি ডাঙার গামলা বালতিং সব পাবো কত দামের পাবো 100 পুরো 100 বাপ রে আরে কি দাদা তোমারটা কি কোম্পানি 100 পুরা দোকানে 100 এটা মোর চশমা গড়ি कहाँ से है आप लोग 100 टका देने वाला चश्मा सनग्लास कहाँ से है हम लोग बिलासीपारा से बिलासीपारा बाप रे बढ़िया एकदम बाप रे की दुकान इटू
চশমা চশমা রেডি হব আজি রেডি হব আজি পাব না আজিও পাব লং পাওয়ার হাই পাওয়ার জিরো পাওয়ার লং পাওয়ার হাই পাওয়ার জিরো পাওয়ার জিরো পাওয়ার একবারে মিলিয়ে দেবো একবারে মিলিয়ে দেব দাম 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 তো হব না লইলে মিনিমাম কত 150 কিমান 1200 wah 1200 দামের চশমা বাহ খুব মোজাংলি কত মোজাং খুব মোজাং বাপরে বাহ দে এটা কি দোকান এটা হ্যাঁ ওকে excellent Boria don't forget to come everyone is welcome this will be the best one पूरा रेडी जाजोबखाबायानो गाबोन मा दंमोनलाय सार गाबोनहाय भलिबल औ काबादि भलिबल माजों जागौमोन भलिबला जाहैबाय मा तामुलपुर क'क्राझार ओपनिं मेट्सआ तामुलपुर भार्सेस क'क्राझार जेन्ट्सनि ना मा लेडि जेन्ट्सनि बेनि उनाव काबादि जागोन काबादियाबो बेनो खोमा बरिया रेडि जाजोबखाबायानो नै फैनो बावोबा ग्रेट लस जागोन लोगोफोर नै गथ'फ्रा एडभान्स देखायखाबाय आं नोंथांमोननो लोगोफोर beautiful yaar pura full swing National Coast Guard ni isir logofer defense निफ्राय फैनाय दिनै कमप्लिट जागोन प्रेक्टिसफ्रा जागासिनो दं गाबोनसिम जागोन बिराद पारफेक्ट जाबाय होननाय खोनादों मोजाङै जाथारदों होननाय खोनादों नंगौ नामा नंगौ ना सोलिगासिनो दं टाइमा सर्ट जादों बे मैयानिफ्रायसो बाहाय लाबोनो मोनदों ओमफ्राय जोङो साबसिनखौ खालामनो सानदों दा बेसेबां माबानो हायो बे आरो हागौमोन नाजागासिनो दं दा बोथोरा मा खालामो बोथोरनि सायावबो जागोन बिराद गुड बिराद नाजागासिनो दं आरो नाजागासिनो दं साबसिन खालायनो जागोनबो खोमा नोंथांमोना फैनो दाबाव लोगोफोर नोंथांमोन बयखौबो वेलकाम खालामबाय भेरि गुड अल द बेस्ट बेसे
लोगोफोर नोंथांमोनहा एगजिबिसनखौ नायनो फैयोब्ला नोरैहाय खोला साइडजों मोनसे टि स्टल दं बिराद बरिया बिसिना नोंथांमोना बाव हाबफैनो हागोन आरो नै गोजोनग्लाय टि स्टल बरिया साना बाजै पियर गाइखेर दा पियर गाइखेर औ एसे देखाय औ पियर पियर नोंथांमोना बिसिनाव हाबफैनो हागोन आङो जानायनानै नायनायखाबाय दिनैनो गाबोननिफ्राय फुरा बानायगोन ना बाजै मा बानायगोन नोंसोरलाय नै गाइखेरा फुरा ओंखाम बानायो जोङो ओंखाम बानायगोन फिथा लारु सिथाव फिथा बर'नि सिथाव फिथा बा मोनजाजोबगोन ना बाजै बर'नि गासिबो मोनजाजोबगोन नायदो बर' बाजैफोरनि कुवालिटिया मिलाव होनाय नङानो न'आवनो देनाय उवाल गाइखेर दंखाजोबो उवाल बा नोंथांमोना हाबनो दाबाव बे गोजोनग्लाय टि स्टलाव ओंखायनोथ' रायजायो आजिखालिनि बिहामजोफ्रा औ दाबो फाक्का नै बाजैमोनहा